खुलुमबाय लोगोफोर जोंनि चेनेलाव सिक्ला ब्लगाव गासैखौबो खनसे बरायहैफिनबाय ओमफ्राय दिनैहाय मा होनो दिवाली नालाय गासैनिसिमबो हेपि दिवाली आंनिफ्रायबो हेपि दिवाली ओमफ्राय जोङो दिनै रंग'लि बानायनो नागिरदोंमोन आरोना ओमफ्राय बोथोरा ओरैबायदि बया जाना होबाय माने अखा हागासिनो दङ एसेबां अखा हागासिनो दहाय फुंनिफ्रायनो गोजांलायनाय मोनबाय ओमफ्राय अखान्थि मोनबाय आरोना गोसोखौ एसे माने इदि एबारसो इदि जाफेरबाय इदि अखा मोनफेरबाय आरो आङो एबारसो दिवाली माने जोङो साजायनो नागिरदोंमोन आरोना मोजाङै माने जों बेलेग प्लेन लादोंमोन आरो ओमफ्राय जोंना प्लेनानो फेल जाजोब्बाय मा जागोन दा मिथिला थेवबाबो जुजिनोसै आरोना एसे मा खालामनो हायो ना हाया थौदो होमबा दिन्थिलांनोसै जोङो नै लोगोफोर जेने तेने एकदमबारे सिजोब्बाय मानसिफोरा ओमफ्राय जेने तेने इदि लगायबाय आरोना जोङो मोजां खालामबावनो नागिरदोंमोन ओमफ्राय जायासै ओरैनो अखाया माबायदि सोलिबाय दं नै सिजोब्बाय रंग'लियानो इदियाव मा मोजां रंग'लि बानायनो दे जोङो मानो खालामना होखो बोथोरा सेस उपाय गैया बयबो लगायबाय नै मालाय लगायजोब्बाय ओमफ्राय जों बमा गावनो हायाखै फुलदारि लायदेरा जोंबो खारथिंबाय थायो नै हाय लोगोफोर हेपि दिवाली बयनिसिमबो हेपि दिवाली लोगोफोर नै बिदि बानायबाय आरोना जोङो उपाय गैया जानला मानला बानायना दोनबाय जों भगबान सिजोब्बाय नै आयु दै गोलैना होदो ओरै फुलजारि गावनि जोङो फुलजारि गावो नामा फुलजारिखौ लगायसो आङो जिबन जिन्दगि फुलजारि गावफेराखैमोन मा लगायफेराखै आरो दिनै लगायनो नायनि जोंगोन दा इयाव गिसियाव ओइ र' माबाखौ हगारबोखांनो ओइ गोजौखौसो लगाय इखौ लगायनाङा इयो हायाव गिसि जागोन आं लगायफेराखैलै गिदिबां दाबो आं लगायनि नोंहा खालाखौ बोखाना लगायना होदे एख' जाया ओइयाव दोन ओइयाव गोरानाव बेखिनिखौ बोखादो ओइ सानि बिजौआ खाला दंना इयाव अ इ खालायाव लगाय दे एख' जाया दे इयो बेरदेरा दोन बहाय एसे गोजानाव लांनालै गिसियाव लांनाङा अ फिस्लायना गोलैदो माबा गिना खारनानै ओइनो अन्थायाव हो अन्थायाव ओइ अन्थाइ गोरानाव बेखिनियाव गोरान जायगा दंना गैया हो दे हो इखो हायाव खालाखौ बोखा एसे जोदोबगोन दै लगायना हो सायावनो लगाय जोदोबजोबसिगोनलै इयो दुनियानि गिख' थां ओइ हेपि दिवाली गोमोरबाय बाव ससेल' ना दंबावो इयाव आसि बमा गावनो नागिरनायानो आसि बमा खांसै गेजेन लगाय ओइ जा आसि बमा गावग्राया नै देस्लायसो नांगौ लाइटारानो जायस' ओइ खिखार' माबाखौनो बरबाद खालाम माबाखौनो Mirale así como ya. सायावसो बेरेदिथ' मोजाङै सायाव बेरनायखौ मोजां नुयोथ' खनसे गावनाय सालायबाय खोमा आखाया ओइ बमा दरसे गावनो बेखिनिया गथारा नामा रावबो माथो बेरथारा रावबो गावाखै मालायनिखौनो ओइ
Asibi mau dong, asibi masuk le dah asi. Kau ni. Wah, ini asibu mau rea deh. Oi. Haga di kamu. Ang hayang itu. Kau tu deh. Maaf sih isi gulai. Nih macam mana? Muzang lah aku mah. Đâu của xe siêu thằng này cứ cao khi nào mà hay mấy lại mà sao cái gì phát ra đến gì mà mình lại ấy cứ cao bộ con gà sông bộ mình sẽ thay đừng bị sáng rồi ấy rồi là nhau rồi Đôi cứ bộ thà đâm sòng, nè, đôi xí cứ bộ thà đâm sòng, cái gì tham dự cái đó. Như tôm con này đi, ơi cái gì, họ nói lẩu mà chị cái, nhưng nó ăn bị xin nào, ăn bị xin nữa à, cái gì, lẩu nào hơn, họ đâm ra họ chỉ lẩu này nha, bộ mà họ tao con nào khai á. Sao? Sani? Lava berenang. Ibu mẹ nih. Serius? Teh. Serkau kan ngelak nengkau. Kalau kau ini, desuan kalau kau ini. Kisah kau ke? Kalau ini. Ini tipe Tak pergedun. Siapa lah macam ni ngah? Mana yang sudah ke? Ini dah. Mencah. Sini. Lama. Sikla club lọ. Biểu con đổi giờ sao quần bị xin ngọc con. Xin ngọc con này à? Thân kìa. Sao không vào cái này xong rồi cút sẽ vừa lại vào lót kìa. Đi đâu? Cái này à gì đã? Cái giải năng bia đi. Đi luôn ấy. Sikla. Idi beda deh, yo kozea. Saya usir kan saya usir. Mbak khar-khar ini ngezung kok. Nhưng mà khối lấy tất cả này lấy tất cả những cái này cứ này. Nên là nếp xe lo cái đi. Happy Diwali. Ai mà muốn xí lo? Muốn chứ đó. Muốn xí lo phải yêu. Basic itu mesti Ayo kunsin lari-lari biar nelai. Cứ là bắt cái gì? Jadi ni kau nak jadi Diwali. Ikut nak salah tak thang sih. Minca. Chỉ cần là nó vui thì mình làm ăn. Apa ji? Zumba cuma biar. Oh, ikut sana betul.
दादा लांबा गावखांबाय सोरा इनिख्रुइ गिदिर दादा लांबा दहाय नुदों जोङो निजोम हाराव आइखौनो जोंखौ लाबानो लिंहरबाय थादो साला बमा गोलावथार दं बमा गोलावथार दं होननानै मोनसेल' खनसेल' थुब्ल' बेरायदो जायाव अखायाबो दि इनो जाबाय नै नायग्रा माहा मायो नै माबा बेलुन जोंगासिनो नै मायबा बमायानो फिसाखौ गारखुबबाथाय बेरो आयौ गोलैबाय नै खनसे गारनाय नायनो दे आं माथो बेरा आंनालाय अ माबा पेटेपसो होनबायस' माने नै नुवाखै र' पप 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 popनो pop होनमारोबो Kita. Beroto, biarnya Mantap lah itu. Nih, खोमसि खोमलाव माबा बमा गावनाया जोबथ'बाय ओमफ्राय जों सानैबो थाबाय थिंगासिनो जोंनि गामियाव आरो इखिजा रावबो गावथ'वाखै माने ओमफ्राय जोंनि ससेयाव गावथ'वाखै ओइ दासो मोनसे बेरदो ओमफ्राय जोङो सानैबो थाबायगासिनो आरोना गामिनिफ्राय थाबायना फैनानै ओरै साथियानो अखाजों गोमोरलाय लांबाय बिसोरालाय आब' सिमांलानि आब' सिमांनि नै बिबारजों साजायदो समायना साफाथार नुदो दाना जोङो न'आव मोनफैबाय आरोना ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ जोङो इखिनियावनो फोजोबनोसै दा फैयै जों आब' सिमांलानि न'आव मोनफैबाय नालाय ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ जोङो इखिनियावनो फोजोबनोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय जोंनि दा जेनला मेनला बानायबाय आरोना दिनैनि भिडिअखौ अखा बोथोरजों बोरैबा जाजोब्बाय जाब्बा जुब्बा ओमफ्राय जोंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबाथाय लाइक शेयार कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होदो दिनैनि भिडिअखौ होमबा जों बेखिनियावनो फोजोबनोसै बाय बाय